गोथावथारबा आय जाना होबा माखौ माखौथो सोलादेखो चाइनिस आइटेम ना माबा आंसो जानो थालाय लांबाय नायै नायै आयौ बेलाय जानो रोङा नै बेलाय रायलायखासै आंबो जानोसैबा देखौ दं हाब जायो माथो नोंलायबा खागौ उनाव जाजानो जोंनि आदाखौ जादो आरो नुफाजोबबाय देरि हो आदा होनां Ja. Får da. Det är bra. Det tog så det.